एयारपर्टआव जब खालि दं होननानै जोंनिफ्राय फैसा लानाय जादों दा जबखौथ' मोनासै आं नंगौखौ नंगौ होनबाय बेखौ बासायथारनांगोन बे मानसिया जोंनो नांफिनथारगौ फैसाखौ 2,30,000 थाखाखौ जोंनो नांगौ। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ बां चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिमबो ओरैबायदि मानसि दङ माने जेराव जाम्बा जाम्बि दासिमबो माने सोलायनोनो रोङाखै। थ' लोगोफोर नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोना गावनो बुजि मोनगोन। खुलुमबाय आंनि नामा सन्जिला नार्जारि आङो बेलस्रिनिफ्राय फैदों आंनि गामिनि नामा खनाजान PS मिसामारि पस्ट अफिस मेजोंजुलि डिस्ट्रिक्ट सनितपुर नि मुङा मनजिल ब्रह्म गामि देवथारि PS बिजनि डिस्ट्रिक्ट चिरां एयारपर्टआव जब दं होगोन होननानै जोंनिफ्राय 2,30,000 फैसा लादों 6 जन मानसिनिफ्राय रोङियाव जोङो एक्सपिरियेन्स नार्सिंनि एक्सपिरियेन्ससो खालामबाय थादोंमोन बियो बेहायनो माने जोंखौ रोङियाव लोगो मोननानै बिदिनो नाम्बार लालायलायनानै जोंखौ बिनानाव हिसाबै रायलायनानै बिदिनो गोबाव सम रायलायनानै बियो जोंखौ एयारपर्टआव जब खालि दं होननानै जोंनिफ्राय फैसा लानाय जादों दा जबखौथ' मोनासै मेनि 31आव जोंखौ गुवाहाटीसिम लेंहरदों लांफैनो होननानै ओमफ्राय इयो बुंदों माने आइ कार्डआ जायाखै नोंसोर 3थासोआवसो हाबनो मोनगोन होननानै ओमफ्राय 3थासोआव हाबनो मोनगोन होननायखाय जों सोंदोंमोन नों खैथायाव लांफैनो सोलाबगोन होननानै जोंखौ 1:30आव लांफैनो होनदोंमोन बियो 1:30आवबो फन रिसिभ खालामाखै 2थासोआवहाय जोंनो मेसेजल' खालामदों ओंखाम जानानै थांगासिनो होननानै ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनो 3थासोआव हाबनो मोनगोन होननायखाय जोंबो नेबाय थाबाय बिनि उनावहाय जोंनि फनखौबो रिसिभ खालामासै जोङो गुवाहाटीयावनो 6:30सिम थानांदों स्टेसनाव आङोथ' दायो मानसिखौ मोनोबा हमनानै दोन फैसाखौ जोंनो नांफिनगौ दा लोगोफोरा माने बे बुंदोंमोन सासे मानसिनावनो माने सासे एकाउन्टआवनो सासेनि माबायावनो डकुमेन्ट्सखौ ज' खालामनानै ज' हर होननानै बुंदोंमोन दा लोगोफोरा आंखौसो जादों मादों बुंदों दा आंखौसो केस होनो नायदों लोगोफोरा बहाबाफोर नुयै मानसिखौ नुयोबा हमनानै दोन मानसिखौ मोनखांनायनि उनाव सावरायनाय जागोन। डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों थाना पानारि पस्ट अफिस हाटिगर माने एयारपर्टनि साखरि होगोन होननानै लिंहरनाय जादों फैसा लादोंमोन आंबो केरेलायावसो दंमोन केरेलानिफ्राय इमारजेन्सि फैब्रबनायसोमोन दा ओमफ्राय 1 तारिखआव नामा मोनफैदों आं रङियायाव 1 तारिखआव मोनफैनायाव 31आव मोनफैदों 1 तारिखआव लिंहरदोंमोन इयो जइन जानांगोन 1 तारिखआव होननानै ओमफ्राय बिदिनो अखानायै फुङाव 1 तारिखआव फन खालामबाय फन रिसिभ खालामला ओमफ्राय रिप्लायबो खालामफिनाबो ओमफ्राय रिसिभबो खालामा बिदिनो दायो दिनैसिम खबर गैया जेबो दिनै नागिरफैदों फिसा फिसौखौ लानानै आंनि फिसाखौ थगायनायनि थाखाय आंहा दिनै बिफाबो गैया हौवा गैया बिराद मावरि आं खस्थ' मस्थ' मैगं फाननानैसो जायो बे आंनाव मबाइल नाम्बार हरलायनानै फैसा सोना हरलायनानै नंथारगौ मादै मानो थगायनो नोंनि फिसाजोनि नानिनि थाखाय आं होसोबाय नोंसिनियाव फैसाखौ आं लायगोन हरथारनांगोन नङाबा हमहैगोन मानसि थिंहरगोन बिदि होननानै आंजों नांलायहरदों बियो एयारपर्टनि खामानिखौबो आं होनदों जाम्बिबाबो आं मिथिखागौ जोंनि फिसाया इसेबां फरायदोंबाबो कम्पिउटार रोङा आरो नंखायसो बेफोर खामानियानो आं बुंनायाव नंगौ मादै होननानै आंखौ बुंहरबाय थाबाय थादों आं नांलायहरदों बिदिनो फारसेनिफ्राय बुंदों ओमफ्राय दा नै दाहार दुहार लानानै आं हरबाय दा आरो लोगोफोराबो बिनि सायाव बेखौसो जाबसिनबाय आं दा बबेनि फैसा मोननानै हरगोन आं नंगौखौ नंगौ होनबाय बेखौ बासायथारनांगोन बे मानसिया जोंनो नांफिनथारगौ फैसाखौ 2,30,000 थाखाखौ जोंनो नांफिनथारगौ जों थैनो हाया। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ जेराव माने जोंनि बर'फोरा गोबाङानो दासिमबो माने सोलायनो रोङाखै जाम्बा जाम्बियावनो दङ बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना ओरैबायदि रागा जोंदों माने जायफोरा माने फैसा होदों बै फैसा होग्रानिसो गोरोन्थि बायदि मोननानै लायो जेराव माने दानि दिनाव साख्रिखौ फैसाजों बेबायदि मोनो नामा जुदि गावहा जुदि टेलेन्ट दङब्ला गावनि रोंगौथिनि गेजेरजों इन्टारभिउ होनानै साख्रिखौ लानो हागोन नङा होमबा थ' दानि दिनावबो माने गुबुननि फुस्लायनायाव गोदै फुस्लायनायाव बेबायदि फैसा होनाया गावनिनो गोरोन्थि आरो दिनै बिथांमोना साख्रिनि मुङाव फैसा होनाय समावथ' रावनोबो खोन्थायाखैमोन नाथाय दिनै बिथांमोना साख्रिनि मुङाव फैसा जाजानायनि उनावसो दिनै बिथांमोना निउस एबा पर्टेलाव फोसावनानै होबाय थ' गोरोन्थिया बिथांमोननिनो जेराव माने दानि दिनावबो मोनथिखायो जेराव माने दानि दिनाव ससियेल मिडियायाव नुबायनो थायो माने बेबायदि जाबाय थानाय जाथायखौ थेवब्लाबो माने जोंनि बर'फोरा माने ओरैबायदि
माने अलसिया जाम्बा होननानै बुंनांगोन आरोना थ' गासैखौबो बुङाखै माने जायफोरा माने बेबायदि खालामनानै लादों बा फैसा जाजादों गुबुनजों फुस्लाय फुस्लाय माने साख्रिनि धान्दायाव गुबुनजों माने फुस्लाय फुस्लाय गोसो बायग्लिनानै माने साख्रिनि लबाव माने बेबायदि जाजादों थ' बिथांमोनखौ आं बुंदों आरोना बिथांमोना माने जाम्बासिन होननानै थ' दानि दिनाव माने ससियेल मिडिया बायदिफोराव नुबायनो थायो माने थेवब्लाबो माने जोंनि बर'नि खायसे खायसे मानसिफोरा माने सोलायनो रोङाखै आरोना थ' बे गोरोन्थिया गावसोरनिनो होननानै बुंनांगोन दिनै बिथांमोना फैसा जाजानायनि थाखायसो माने ससियेल मिडियायाव देखायबाय नाथाय बिथांमोना फैसा होनाय समावथ' देखायाखैमोन थ' गोरोन्थिया सोरनि होमब्ला जेराव माने बिथांमोना मोनथिखायो दानि दिनाव साख्रि मोननाया एसेबां गोरलै नङा बेबो एयारपर्टआवसो